रिजाल्ट मैयाथ' होबाय टेटनि जायफ्रा पास जाबाय अमा बेदर जाहोनांसिगोन दा 2020 मायथाइनि गोदान बोसोरबो जाहांबाय दिनै 31 फार्स्ट गाबोन जानुवारि स' मैया रिजाल्ट होदों आरो दिनै सार्भार फुंनिफ्रायनो आंबो नायगासिनो दङ रिजाल्ट ओमफ्राय दाबो माने नुवाखै सार्भार बिराद डाउन स' जाय मानसिफ्रा नुबाय रिजाल्टखौ आरो पास जाबाय बिथांमोना बेदर जाहोदो अननानै स' कंग्रेचुलेसन गाइस जाय मानसिफ्रा पास जाबाय बर'निफ्राय आरो जाय स्कुलफ्रा देग्लाय बे सरकारजों लिस्ट खालामजाबाय गभर्नमेन्टआव स' बिथांमोनखौबो कंग्रेचुलेसन नोंथांमोना गोबां हार्ड वर्क खालामनायनि थाखायनो बा नोंथांनि खाफालनि थाखायनो मोनबाय माखासे ओरैबायदिबो दङ इसिबां दिन खाथिया मिथिबायना बे आं जोंनि जायगायावनो दङ एम इ स्कुलाव बिथाङा खामानि मावोमोन ओमफ्राय बिनि गेजेराव सानैबो मावोमोन एम इ स्कुलाव बाट बेलेग जायगायाव जोंनि साइडथिं जाय एल पि स्कुल दङ ओमफ्राय बेयावहाय खामानि मावफैबाय बे एम इ स्कुलखौ गारनानै बेथ' सरकार जायासै नालाय बाट बिसोरो जेब्ला बेयावहाय जोंनि एल पि स्कुलाव खामानि मावफैबायना अब्ला लोगो लोगोनो मा जाबाय सरकारि जाना होबाय बिराद बरिया मानसिया दा इसोरनि बोरैबा मायाजों माब्रै जुमायबो बांद्राय लोङोमोन ओमफ्राय प्रेसार स्ट्रक जानानै थैगारबाय आरो ना दाख्लैबावैसो थैदों बारा गोबाव जायाखै दा बिथांनि सिटआ खालि जाना दं ओमफ्राय जाय मानसिफ्रा टेट एग्जाम होदों बिथांमोना पास जाबा बेयाव आरामसे मोनगोन आरो ना स' गाइस आं बेखौनो बुंनो सानो कंग्रेचुलेसन जायफ्रा पास जाबाय आरो जाय फरायसालिफ्रा एल पिआनो जा एम इआनो जा जाय सरकारनि लिस्टआव गोग्लैबाय बिथांमोनखौबो कंग्रेचुलेसन आरो बिनि गेजेराव जाय मानसिफ्रा फेल जादों जाय मानसिफ्रा स्कुलफ्रा फरायसालिफ्रा लिस्टआव गोग्लैया बिथांमोना नाजाबाय थाबानो जाबाय बेफोराव नोंथांमोननि पेपारनि थाखायबो मोनसे आरो बिराद खाफालनिबो गोनांथि नङा होमबा स' गोबां स्कुल दङ जे गभर्नमेन्ट खालामनो गोनां जोंनि बर'फोरनि गेजेराव बाट बे स्कुला दासिमबो गभर्नमेन्ट जायाखै बाट माखासे स्कुलफ्रा लाजाबाय जानांगौ आरो जायफ्रा खाफालाव थाबायसै बे जायफ्रा लाजादों आरो जायफ्रा गभर्नमेन्ट स्कुलनि टिचार जानो हाबाय बिथांमोनाबो खाफालाव दंसै दायो स' बिथांनि लाइफआव एसे गोजोन जाबाय गोबां थाखा थाङो फोरोंगिरि जानायावबो दरमा गैया मा गैया बिराद खाथिनो गोनां जायो स' बेफोर मोनसे इनभेस्टमेन्ट खालामनायसो सिगाङाव जिखिनि खामानि मावनाय समाव फोरोंनाय समाव जेसेबांखिनि फैसा थाखा थांदोंमोन बैफोरखौ मोनफिननाय बायदिसो सुद इन्ट्रेस्टजों जाबजों बिदिसो आरोना बुंनो थाङोबाथ' स' थेवब्लाबो आं बेखौनो बुंनो थांसै कि गासिबो जायफ्रा फोरोंगिरि जानो हाबाय गभर्नमेन्टनि कंग्रेचुलेसन एगेनलि आरो बिनि गेजेराव जायफ्रा सरकारि माने स्कुल जाबाय बिथांमोनखौबो कंग्रेचुलेसन स' थेंक इउ स' माच